मा जादों सिलाय इयो आरो एसे गोसा बुं नुदोंना माइरंखौनो बोरैबासो नुखायो घन्टा हेल' एभ्रिवान गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय बेवहाय दिनैनि कन्टेन्टआ सरखारि माइरं जानानै सरखारि माइरं जायै मा जादों मिथिबायना गाइसफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां गाइसफोर पुरा टु दा एन्ड देखनारे भाइलग बेनिफ्राय ससे इन्टारटेनमेन्टबो फैगोन गाइसफोर बेनिफ्राय चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम दाबा होनदों गाइसफोर जिंदगी और कुछ भी नहीं है तेरे मेरे कहानी है जीने के लिए खाना पड़ता है थांना थानो थाखाय जाखानांगौ नङा होनबा बिखौ जानो थाखायनो खम खस्थ' खालामनांगोनलै आयो सयथिनोबो इमान खस्थ' खालामनानै ना लाबोदों माइरं लाबोदों गोथावानो गाइसफोर गोथावानो ओरैबायदि स्वादलै सयथिनोबो मा होनना बुङोमोनलाय सान्दा ना मा होनना मोनो बे सान्दा सु बारा गैया गाइसफोर बिराद गोथाव गारमाव नायमा दसेनो सयथिनोबो दानोथाय ओंखाम जानायावनो भिडिअ खालामनानै सासे इउटुबार लावबाय होननानै निउसाव ओंखारसिगौमोन गाइसफोर जाना लाग्रोनि आइटेमाथ' बारा गैया गाइसफोर गैनायालाय एने थेने बेनिफ्राय माइरङाबो मा मिथिबायना गाइसफोर बै मा होनना बुङो कन्ट्रल होनना बुङो सरखारि होनाया मास मोनसेयाव खननै होयो नङा बियो बेखौ जायै एकदम दुरबल जाबाय गाइसफोर नुवाखै मोखांफोरा बेसेबां फावदुर खुदुंथावमोन सयथिनबो थेब जालांथारबाय बेनिफ्राय बे माइरंखौ जाबाय थाबानो आङो जालांसिनबायदों बे गाइसफोर मा होननानै बुंनो गाइसफोर जोंनि लेभेलखौ नायोबाथ' फार्स्ट क्लासखौसो दा बुंखा सेकेन्ड क्लासखौबो दा बुंखा मिडिल क्लास मा क्लासखौबो दा बुंखा बिपिएल लाइननि मानसि नालाय गाइसफोर बिपिएल लाइननि मानसि बिपिएल लेभेलनि मानसि थारमाने बिल' पभार्टि लाइन बि माने बिल' बि माने पभार्टि एल माने लाइन बिपिएल कार्डजों मोनो नालाय बि माइरंखौ उपाय गैया गाइसफोर मा होनना बुङो गोरिब नालाय जानानै सेस लोरला बेनिफ्राय आं नोंथांमोननो देखायनो नुवाखै जोंहा दार्लिङाबोथ' अबस्थायानो गैला सिगांथ' मैदेर फिसा बायदिसोमोन सयथिनोबो एकदम डेन्जारमोन मैदेर फिसा बायदिमोन आंखौनो बानो हायोमोन दा गैला गाइसफोर बिपिएलनि माइरं जायै सेस सेटेप मा होनना बुङो बेयाव जाब्रा बिमा बेयाव टेबोलाव होनानै जा माइ खुथा हारसिं माबा जुदा जानाय थांबाल थांनो गोदाव सोरावनो बै थुरसि गाहामाव जानांगौ थुरसियाव सनानि थुरसियाव गाइसफोर आंनो न'सो सनानि थुरसियाव होयो आंनिया दार्लिङा नै आंनिया सनानिलै थुरसिया इन्डिया का नाम्बार 1 मामोनलाय इन्डिया का नाम्बार 1 बडि स्प्रे फक सारनानै अके गाइस ओंखामबो जाखांबाय दायो गय जानोसै गय जायाबाथ' जाया नालाय बेनिफ्राय दायो भिडिअनि एक्सप्लेनेसन अफ दा कन्टेन्ट होननानै बुंदों कन्टेन्टनि एक्सप्लेन खालामनोसै दिनैनि कन्टेन्टखौ गुसुङै एक्सप्लेन खालामना होनि मानोना नोंथांमोना बुजियाखैबो जानो हागौ जायफोरा कन्ट्रलनि माइरं जायोना सरकारि मोननाय माइरं जायोना नोंथांमोनाथ' मिथिखायो फ्रायानो खिन्थु एबार बोसोराव मा आसरित आं बोसोर जाबोबाय आङो लकेल माइरंथ' बायना जानो हाखाया माइ खेथिबोथ' मावखाया मा होननानै बुंनो अलसिया थां खासे मानसियानो बेनिफ्राय गोदो इसां जाबोबाय सयथिंबो जेबो जायामोन माइरङाबो लेथ्रामोन गोदो बेनिफ्राय दायो माइरङाबो जिथिं साफा ओरैबायदि लकेल माइरङाबो हाया आरोखि साफायावबा बेनिफ्राय बिखौ जानानै माने उदैयाव आधा घन्टाल' थाथारो आंहा लोगो नुखैयो बेनिफ्राय ओरैबायदि दुरबल जालाङो दायो गाइसफोर मा होननानै बुंनोसो माला गोनां गेदेरफोरा सरखारि मोननायखौ जौसो सङो जौ संनानै अफ्रिखौ अमाफोरनो जाहोयो जोंफोरा मानसिनि उदैयाव
मा होनो गाइसफोर उपाय गैया थ' गाइसफोर बेनोमोन कन्टेन्टआ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोनाबो जुदि आंनि सोरबा साबस्क्राइबारफोर सरखारि मोननाय माइरं जायोबा माबायदि मोनो कमेन्ट खालामलाय गाइसफोर दे जायफोरा BPL कार्डजों मोननाय माइरंखौ जायो नोंथांमोना माबायदि मोनो कमेन्ट खालाम आं हले बिराद दुरबल मोनदों गाइसफोर मोखांफोरानो नै गोथारा मोदोमानो एसेबो गैलालै गाइसफोर मा होननानै बुंनो गाइसफोर कन्टेन्टआ बेनोमोन बुंखाबाय आं गाइसफोर नोंथांमोनखौ जायफोरा माने BPL नि कार्डजों जायफोरा सरकारि माइरं मोनजायो माबायदि मोनो कमेन्ट खालाम गाइसफोर अननानै प्लिज स' बेसेबां खिनियानोमोन गाइस भिडिअ'आ बाय बाय